Hello everyone, আজি মই আহিছোঁ কৃষ্ণগুৰু মন্দিৰলৈ। এইটো আছে কঠাইবাৰী বাক্সাতে। So guys, মই ইয়াতে আহি আজি মনটো এনেকুৱা ভাল লাগিল। এইটো পূজা হৈছে জানুৱাৰী 31 পৰা ফেব্ৰুৱাৰী 12 তাৰিখলৈকে আছে। So আহি আজি লাষ্ট হৈ গৈছে। So ইয়াতে বিভিন্ন জাতিৰ ভকত আছে, আদিবাসী, বড়ো, এছামিছ। So guys, এনেকুৱা মানুহ হৈছে আজি লাষ্ট कृष्णगुरु मन्दिरावहाय बेयो कठाइबारि बाक्सायावनो दङ। ओरैबायदि मोजां ना लोगोफोर, ओरैबायदि भिर मानसि जादों। दाखालि हेमन्त फैदोंमोन आरो काथिराम बर' सारबो फैदों। ओरैबायदि नोंथांमोना नुखादों जानांगौ निउसफोरावहाय ओरैबायदि मानसि जायो सानफ्रामबो। फुजाया 12 दिनमोन आरोना लोगोफोर। गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरनि थाखाय बेयाव थानो हानाय सुबिदा दङ बेवहाय। थारैनो आं बेवहाय फैनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना। लोगोफोर नायलांबाय थादो, बिदिब्ला आं नोंथांमोननो गासै जायगाखौनो देखायनो नाजागोन। ओरैबायदि मानसि भिर आरोना लोगोफोर, आं देखायनो नाजागोन, थेवब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। चलो नोंथांमोना साननो हानाय आरोना आंखौ मानो अट'मेटिकलि ड्रेसा चेन्ज जाखो होननानै। स' आं बेयाव साननै थादोंमोन, बेनिफ्रायनो सानसे दख'ना आरो सानसे कुर्ता बेबायदि गाननानै दंमोन आरोना। बेखौ आं रिल्सनि थाखायसो खालामदोंमोन आरोना, ओमफ्राय बेखिनियाव आं एसे ओरैनो फानि खालामना होबाय आरोना, दामफायजों मिलायनानै नानिया मिनियावदोंमोन। बेखिनि जायगायाथ' ओरैबायदि मोजां ना लोगोफोर, आं थानो हायासै आरोना। आं बेखिनियाव रिल्स बानायगोन होननानै आं केमेराखौ गुबुनखौ हमनो होदोंमोन आरोना। बेखिनियाव आं थाबायनाय रिल्स लागोन बायदिसिना साननानै बरियासै। स' बिराद गाजा बेरायलायथारदों आरोना आङो। ओरैबायदि माने जायगाफ्रानो पुरा मोजां गोजा आरोना। जेथि बिथिं थांबा बिथिं लाथावथाव, बिथिं थांबा बिथिं रिल्स लाथावथाव, माने रिल्स खालामथाव। मै फिसानि दोनदों बेयाव। Mana di? Ini kali na yun? Ini thar. लोगोफोर, आं बेखौबो रिल्सनि थाखायसो शुट खालामदोंमोन आरोना। बरियासे माने स्ल' मोसनावहाय थाबायलायनानै आं रिल्स खालामदोंमोन। Ini. Kenapa tuh? लोगोफोर, बे भिडिअआ दाखालिनिसोमोन आरोना, हेमन्त फैखालिनिमोन। नोंथांमोना सानगोन ना फैदों ना फैयाखै, ओरैनोसो बुंदों खोमा बेफोरबायदि। बेनिखायनो आं बे भिडिअखौबो मेनसन खालामनानै होबाय। स' फाइनेलि लोगोफोर फैमारदों हेमन्तआहाय। नायदो ओरैबायदि भिर जादोंमोन आरोना, भिडिअ लानो चान्सआनो गैलायलाया। कृष्ण गुरु स्वामी चरण पखारो
Usually